हिंके बाहाय तंबाय खाजानि मारते किसी सं खा खायनर बा जतना kaham kurang na tangna hanai हिंगे बायब सं इन चिकन सब भिडियो न kaham के नाइ नाइ दि ताई आबनि परे आं हिता थाइनि कक सानाय हिंगे खाजानि मारते किसी संदर kaham किन नुगबाय खना ओ मुसामंग रनो अबो कुनु ओ गाननि मुसामंग बाय ताई मिडि मिलिसि ताई सिनि तिप्रसानि लाइ बोमारगो ओम तुइखे मुसाजांनाय रक बो जागाव नुखा नरनो कमेन्ट बक्स कमेन्ट खाइ सादि जागा जागाव प्रोग्राम एबा सुपारस्टार रगो थांगै मो तुइखे मुसामानि रनो बेलाइखिनो जाया तामने हिंके ओ जागा कुबांमा बर रक तंगो ताई राय रंनि समान तंगो अक्रा रंनि समान तंगो मा फानि समान दङ हाइके अम हाइके मुसामानि बेलाइखिनो जाया ओ जे बरनि मुसामानि ओ जे एक्टिंग अबंखा कैसा भोजपुरी रंनि मुसामुंनो बेलाइखिनो रुगैथे दंखा आबनि बागैनो बेलाइखिनो अमतिखे मुसायर दंखा के बेलाइखिनो जानाय तामने के अम बेलाइखिनो जालिया ताइनरबो नुगै दंखना चिकन सब भिडियोनि बिसिंतुइ ताइनरबो सादि अम हाइके मुसाजांनाय रंगे बेलाइखे tamo kahamde hamya tai omti rono nugoi next generation ni sigla sigli rok ebasrai rok bro tamo srungnai apnaro no comment box comment kai sari